खन्थाइनि मुं फोथाय खेबस' नों जिउनि लोगोरि। खन्थाइखौ लिरदों बिथां जलिमा ब्रह्मआ। गामि उल्थाफानि, जिल्ला क'क्राझार। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। फोथाय खेबस' नों जिउनि लोगोरि। फोथायासै नों दिनै आंनि थार मोजां मोननायखौ, आंनि थार हास्थायनायखौ फेलें खालामबाय नों। बुरखाय जाबाय नोंनि गोसोआ दिनै। दान्दिसेनि सारअन्थाइ बारहुंखाजों बोहैलांबाय दिनै नोंनि गोसो। बोरि मोनो लैथोसिम आंनि जानगार जाना बिसनि सुसोना होलांबाय नों सना। आंनि बायग्लिनाय गोसोखौ आंनि खामग्लिनाय बिखानि गेजेराव माबोरै सहायनानै थानो नोंनि अनगा जिउआव। फाग्लि खालामनो दासान नों सना आंनि बायग्लिनाय गोरलै जिउखौ। खामग्लियो गोरबोआ अराय नोंखौ साननानै। सिमा गैया आंनि नोंखौ मोजां मोननाया। खामग्लिहोयो जिउआव आंनि अरायबो। जुजाइनि अर बायदि रोहो रोहो। नों आंनि अराय जानगार जालांब्लाबो आं नोंनि जानगार जालांनो हानाय नङा सना। आंनि गोसोआ अराय नोंनि सेरावनो। दाथासै नों सना अरायबो आंनि गोसोनि आन्दोआव। बुजिदो नों सना गोरोन्थिया आंनि ना नोंनि। गोरोन्थिया आंनिब्ला नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला फोरमायदो नों सना आंनि सेराव। आं नोंनि सायाव मा गोरोन्थि मावामोन आरो आंनि गोरोन्थिया मा। खन्थाइया एसेनोसै।